हेल' लोगोफोर गासै नायगिरि बिथांमोननिसिम आंनि अननाय आरो मोजां मोननायखौ नोंथांमोननो जासिहरबाय। लोगोसे आं दिनै सानसेनि निउस आपडेटखौ बा खबरखौ नोंथांमोननो होनो आखायाव लादों। बियो स्पेसियेलि भाइरासनि थाखाय जागोन। हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा 6 आवार्स बा 6 घन्टानि सिगाङाव बेखौ आपडेट खालामना होदोंमोन एलार्ट होननानै 47 निउ केसेस होननानै। माने 47 जन गोदान बे जोंनि आसामाव भाइरासआ मोन्दों आरो बियो जाहैबाय 27 जना जाहैबाय गलाघाटनि, ओमफ्राय 4 जाहैबाय लखिमपुरनि, 8 जाहैबाय मरिगावनि आरो गवालपारानिफ्राय 3 जन आरो हजाइनिफ्राय 1 आरो MMCH होनदों दे बेयो बिनिफ्राय 1, कार्बि आंलंनिफ्राय 2 आरो नगावनिफ्राय 7 आरो ओमफ्राय टटेल बेसेबां मोनखो दा बेसेबां जाखो आसामाव 595 बेवहाय बासाय जादों 62 जन आरो जोंनि आसामाव दा एक्टिभ जानानै दङ 526। बियो दहाय फुङावनो गोलैबाय बियो माने 6 आवार्सनि सिगां बेखौ आपडेट खालामदोंमोन नालाय आरो दायो बेलासियाव साबैसे मोनबावखौ नायदो नोंथांमोना। बेलासियाव हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा आपडेट खालामबावदों नै 51 मिनिट्सनि सिगां। बेयो जाहैबाय 2 निउ केसेस होनो दे 2 मोनदेरबावदोंनो। बेहाय स्पेसियेलि बेयो नगावनिफ्राय जाहैदों दे नगावनिफ्राय। बे जाहैबाय टटेल दा बेसेबां जाखोनो 597 597 जन जाबाय ओमफ्राय बारग'नाया 62 जन ओमफ्राय दा एक्टिभ जानानै दङ मानसिनि देहायाव जोंनि आसामाव बे जाहैबाय 528 आरो नैबे लास्टाव नायनो दा बेसेबां जादों नैबेनो नैबेलाय आसाम COVID-19 होनना बुङो। बेयो जाहैबाय 597 आरो 62 बारग'बाय आरो 528आव एक्टिभ दङ आरो ओमफ्राय 4 थैबाय। दा बेखिनियानो नोंथांमोना नायनानै भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालाम, शेयार खालाम। बेखिनियानो आं बेखिनियाव बुंनानै नोंथांमोननिफ्राय बिदाय लाथ'नाय जाबाय।